Hey guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनो बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो नै गथ' फिसानि गस्ला इस्ट्रि होगासिनो जोंहा होनदो आरो गथ' फिसानि जिखौ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय आङो बेगखौ इनियाव लामना दोनदो गुवार गुवारखौल' माबादो आङो ब्लेंकेट गांसे टावेल बेफोरखौल' गस्लाखौ एसे उनाव माबागोन र' दिनैनिफ्राय स्टार्ट इयाव ड्राइ शीटखौ फोरानबाय रानाखै ओरैजे जोङो जि इस्ट्रि होगासिनो नै गथ' फिसानि इयो सबनो पिस गोजा कालार खारनाय बायदि नुलायथारदो इखो गस्ला गैथ'वा इयो ड्राइ शीट इखौ मा होनगोन खिताब मिटार शीट इयो होगासिनो हा मिटार ये 6टा पिसमोन ना जोब्बाय ये लास्ट ओमफ्राय इनिखौथ' खावसे मुस्लिन जिखौथ' खावसे आङो होना दोनखाबाय गांथाम बे गांनै दिनै सुफिनदोंमोन बेखौ होसे एबार दा ओमफ्रायथ' इयो सब खिथाब गोजा गस्लाखौ सुबावाखैनो गस्ला सुनो दंबावो फोराननो जायगा गैया आरो सान्दुं बारा गैयिनि माबायाखै आरोना सुवाखै हा ए मायाव होखो नों इखौ मारै नांदों मारै जादों इयो मा ब्रान्डनि मोनलाय बे हाउस एन्ड किन्डार हाउस एन्ड बेगाव दाख्लै मा माबादोंमोन दे आं खोन्थानि र' दाख्लैनाबो बेनो मुस्लिन जियानो बेलाय नै दाख्लैनो ओमफ्राय इ ड्राइ शीटखौथ' लाङाबाबो जागोन ना गिदिरखौ हस्पिटालाव बेखौथ' लाङाबाबो जागोन टावेल कम्बल बेल'सो जेबो गैथ'आ इयाव नों मोन गानदों हा इ गेन्जिसो ना इयो गेन्जि नङा मुस्लिन ना मास्लिनानो इयो बार इस्ट्रि खालामखांबाय नै जोंहा इयो गासै 18टा पिस दंमोन नामा नेक पिसा नै इयाव मोनबा बे 6टा बेगाव आराम सोनानै दोननोसै हे नै जि मोजांनो मोनसे पिस माबा खालामना दोनबाय बेयाव नै
आरामनो बेखौ सोनोसै सोदो बेखौ बेगाव स' गाइस नै बेबिनि गस्लाखौ इस्ट्रि होगासिनो दहाय सुबाय आरोना बेखौ मैयाथ' गिदिर गिदिरखौ सुदोंमोन ओमफ्राय दिनै अकल गस्लाखौल' इमान इदि जादों बेबिनि गस्ला सासेया होगासिनो आं जाबगासिनो बेखौ होखांबाय क्यूट क्यूट गस्ला बेबिनि सासेया गोसो होनानै नै मालाय इस्ट्रि खालामगासिनो ओमफ्राय आं नायगासिनो आरोना गथ' फिसाफोरनि गस्लाया माने एथ' अन्थाव जायो एकदम नायबाबो हाया आङो नायबाय थानो लुबैयो आं खाथियाव लानानै रेडि खालामगासिनो आरोना जोंहा इस्ट्रि होखानानै दोननोसै गासिखौबो ओमफ्राय बेगाव सोनानै माला हस्पिटालाव थांनो टाइम जायो होमब्लानो प्लिउ थांनोसै माने इजि जाखाबाय आरोना दानो जों माबा खालामना दोनखाबा गासिबो जगार खालामना दोनखाबा गासिबो पेकिं खालामजोबना दोनखाबा जेतियानो माबायो अब्लानो होलांनोसै आरो माखासे दंबावो लानोसै र' बे साननैसोआवनो गगाबो मोनना दं आंहा गगा मोनना दं ओमफ्राय नै ओरै नायलाय मुजा प्लेन वाइटआव आरोना ओरैबायदि किउटलै नायनो नायलाय आयु दांनोबो ओरैबायदि कमप्लिट गुरै बे मोनसेल'सै आयौ एदे दै बेसो खमद्राय जाबाय नामा जोंना मिटेना टफिया बेखौथ' एसेबां गाज्रि जानाय नङाना बियो गाज्रि रिउसफ्रासो गाज्रि जायो थारगोन बे जेनेबा पप्पि हरनाय गस्लायानो पप्पि गुमैया इस्ट्रि होगासिनो थिखोलाय पप्पि हरनाय गस्लाखौ थिखोलाय आयौ पप्पिलि थन्दोब्रा सोगासिनो नै पेकिं खालामगासिनो आं कम्बल सम्बल बिसना सादोर